Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. Ompay dini ang mane एकदमबारे आंनि गामियाव दंफैयो आरोना जोंनिया सिलभार जुबलि जान नामायदो सानदुंमा एसे दादा सिलभार जुबलि जान नामायनायाव दा डेक'रेसन खालामगासिनो आरोना नै बरिया डेक'रेसन खालामबाय नैथिं खामानि दंख' इथिं होथेनांगौ दं इथिं पायखाना लुगासिनो दङ आरोना ओमफ्राय नै बेयाव माबा आरो सानदुं गोसा जाबा जिरायग्रा नै बेयाव नै जिरायग्रा बानायबाय जिरायनो मोजां नंगौना नङा नंगौना नङा थाइजौ ओमफ्राय नैयाव मोनसे जिरायग्रा दं ओमफ्राय नै बिथिं दं बलबम मिटिंआ मालानो नोंसिना मालानो मिटिंआ 3 तारिख मा फेब्रुवारि ना जानुवारि 3 तारिखनिफ्राय नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा दारिमेना माबाफोर बुंगोन नामा मिटिंनि बागै बुंनो फारसे जेबो गैथ'ला लिंहरब्रा सोरखौबा जेबो गैया ओमफ्राय दा नै बेयाव माबा दं बियो लाइट बहायगोन बेयाव बिबार बारजोबगोन दसेनि उनाव ओमफ्राय नैबे स्कुटिखौ बियो सेल्फि जनाव लांगोन बियो माने स्कुटिया हामा जानाय आरोना ओमफ्राय नैबे जाबाय आलासि जिरायग्रा ओमफ्राय नैबेयाव माबाफोर कारपेट बहाखै जिखुनु बरिया बानायना दिनथ'बाय आरोना ओमफ्राय नै इथिंथ' गोथैसि बावनाय ओमफ्राय इथिं वाल होजोबबाय ओमफ्राय दा वाल खालामबाय ओमफ्राय दायो नै इथिं थांदों आरो ओमफ्राय इथिं मेन पेन्डेल दङ नै इथिं ओंखाम संग्राफोर बरिया नै गेटआबो लिरगासिनो लिरग्राफोरखौबो दा देखायगासिनो ओमफ्राय इथिं खामानि मावग्राफोर दङ बरिया खामानि मावग्रा सेंग्राफोर नायबाय था आं खिथागासिनो नोंथांमोननो नै इथिं गारि दं नै इसोरो बोरै सेंग्राफोर बरिया ना सोलिदों खामानिया गोरान माबाफोर बुंगोन नामा बियो सोबाय थादों आरो ओमफ्राय लामाफोरा ओरै साजायजोब्बाय ओमफ्राय दा आङो नायनोसै मन्दिरखौ देखायहैग्रोनि आं फार्स्टआवनो मन्दिरा नैथिं दङ मन्दिरथिं माने डेक'रेसनखौ खालामथ'वाखै बे कालार जागोन मन्दिरा गाबोन बा सबनिया कालार जाजोबगोन बे मन्दिराबो ओमफ्राय दै जाहैबाय मेन पेन्डेलनि सिगांथिं नैबे दं हाबग्रा दं बेयाव गासैयावबो सियार जाजोबगोन ओमफ्राय नैबेफोराव कारपेट जाजोबगोन आरोना एकदम हेभि जागोन ओमफ्राय बाइकथिं बानायगासिनो बोरायफोरबो दङ र' आं देखायहैगासिनो ओमफ्राय सिगाङै बैथिं एकदम बरिया बेयाव अपेन स्टेज मोनसे दं आरोना अपेन जायगा एरिया अपेन बे जाहैबाय मेन स्टेज बरिया लुक गाजा बरिया बानायखादोंना हेभि ओमफ्राय नै बिथिं खामानि मावगासिनो बाथौ बेरा जोंनिया माने सिगांनि मन्दपआ मोजां जायाखै नालाय ओमफ्राय दा नै बिथिं माबा होना दोनदों आरोना सैमा टेमा हाबिनि ओमफ्राय इथिं बाथौ गायसनबाय दाख्लै गायसनबाय नैबे जाबाय जोंनि एक्स दौरि माबा बुंगोन नामा आदसा दे ओरैनो खामानि मावगासिनो आरो ओइथिंबो जि मावदों खामानि मानसिफोर नैबे जाहैबाय जोंनि मन्दप आरो ओमफ्राय र' ओंखाम जाग्राखौ देखायनि आं स्टेजाव गाखोनि आं र' दायो स्टेजाव गाखोनानै नायनि नैबे जाहैबाय स्टेज गोजौआव दङ स्टेज गोजौनिफ्राय ओरै नुहुरगोन बे बरिया नै भिउ हेभि गोदोरखा एकदम 1500 बा 2000 जन मानसि जागोन बेयाव ओमफ्राय इथिं गाखोनानै नै ओरैबो थांजायो नै ओरै आरो ओंखाम जाग्रा लामाबो दङ नै बिथिं थांनानै ओंखाम जाग्रा लामाया नै बिथिं फैनानै ओरै थांनांगोन आरो ओंखाम जानो थाखाय ओरै थांदो ओरै थांबाय बन सन दङ आरो पायखानाया ओइ ससेयाव जागोन खिग्राया ओइ ससेयाव बानायगोन ओमफ्राय दा बानायथ'वाखै नैबे जाहैबाय ओंखाम जाग्रा एरिया ओमफ्राय बनफोरखौ ओइथिं दिनजोबदों आरोना दायो ओमफ्राय आं थांफिननोसै नोंथांमोना फैबानो जाबाय जों गामिनि मिटिङाव जानुवारिनि माबायाव दङ 3 तारिख 4 तारिख 5 तारिखआव जानुवारिनि 3 तारिखआव जों गामिनि सिलभार जुबलि ओमफ्राय माबायाव 4 तारिखआव लाइटिं सेरेमनि जागोन एकदम बरिया बमा गावखावनाय नुगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय दायो आं थांगासिनो आरो सा हटेलखौ नायनोबा दा सा हटेलाव थांगोन आं सा हटेलखौ देखायगासिनो आरोना औ गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा आंनि फेसबुक पेजखौ फल' खालाम आरो इउटुबाव नायदोंबा इउटुबखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना वाव